हेलौ लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। बे भिडिअखौ जागायनायनि सिगां लोगोफोर, नोंथांमोना आंनि गुबुन मोनसे गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों हांमा थाबाय। बियो पार्ट 2। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे शर्ट फिल्मखौ दासिमबो नायाखै, अब्ला आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों आबुल, प्रीति एन्ड अनिल। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बे भिडिअनि कनसेप्ट, स्क्रिप्ट आरो डिरेक्शनानो जादों सुबर्णा बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि बिग्राय ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांनि गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङा, बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। नोंथांमोना जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन, बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो।